बे समाव गेलेमु थिलिनि मोनसे गोजोनथाव रादाबखौ नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों। बर' हारिनि आंगो फिसा सानमा ब्रह्मआ माहारियारि थाखोनि गेलेनायाव हारसिङैनो मोननै मेडेलखौ देरहादों। सेनियर नेशनेल असु चेम्पियनशिपआव रुपानि मेडेल आरो ब्रन्जनि मेडेलखौ देरहानो हादों सानमा ब्रह्मआ। मख'नो गोनांदि उदांस्रि नार्जारिनि गाहाय कच महरै दैदेननायाव दासान्दि श्रीनगराव जानाय नेशनेल असु चेम्पियनशिपआव आसामनि असु हानजाया गेलेगासिनो। आसामनि जानानै क'क्राझारनि सानमा ब्रह्मआ हारसिङैनो मोननै मेडेलखौ देरहानो हानायजों लोगोसे अल्पना बर'आबो रुपानि मेडेलखौ देरहानो हादों। गेलेग्रा फोथाराव हानजाखौ फोरोंथाय होनाय नेशनेल कच उदांस्रि नार्जारिया मिथिहरनाय बायदिब्ला आसामनि हानजाया आरोबाव मेडेल देरहागोननि मिजिंथि दंबावो। फै बयबो फै जमदुवार दख'रानि थाखाय मोनसे फोसावथाय। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जमदुवार दख'रा एबसुआ सानथामनि हाबाफारिजों गाजा गोमजायै 5थि खेब बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंगोन। फैगौ नबेम्बर दाननि 6, 7 आरो 8 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंगोन। मख'नो गोनांदि खुंफुंनो गोनां जथुम्मायाव बायदि मेहेरगोनां आयदाफोरबो लाफानाय जादों। बेबायदिनो भलिबल, काबादि, खन्थाइ आवरायनाय, लिरनाय बायदि बायदि दिन्थिफुंनाय आयदाफोर लोगोआव जांख्रिथायारि देंखोगिरि दैख्लं खुंगुर बसुमतारी देंखोमु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनायबो लानाय जागोन। फारि बायदियै देंखोमु 1, 2, 3 मेथाइ रोजाबनायाव दख'रानि बेन्दोंआव थानाय गामिफोरनिफ्राय 14 बोसोरनिफ्राय 30 बोसोरसिमनि गेजेराव थानाय बिजाथिफोरा मेथाइ रोजाबगिरिफोरा बादायलायनायाव बाहागो लानो हागोन। मोनाबिलिनि हारिमु बादायलायनायाव गाव गावनि रोंगौथिजों बिजाथिफोरा बाहागो लानो हागोन। एक्जिबिशन दिन्थिफुंनायखौ 6 नबेम्बरनिफ्राय जोबजासे नुनो मोनगोन। 6 नबेम्बरनिफ्रायनो भलिबल आरो काबादि गेलेनाय बादायलायनाया जागोन। 8 नबेम्बर 2022 इं अक्ट' खालारखालि हारिमु मोनाबिलियाव मिस्टार प्रेक्टिकेल बसुमतारी आरो मिस दीप्ति बसुमतारी मोननि गाबगोनां हारिमु आरो फेस्ला दिन्थिफुंनायखौ नुनो मोनगोन।